दिनैहाय जिहेतु हिन्दु धोरोमाव मोनसे फोथायनाय दं जे पृथिबीखौ दिनैनि दिनावहायनो बिश्वकर्मानि दारैहाय सृष्टि जादों होननानै जों मिथियो बा फोथायो आरो बेजों लोगोसे जिहेतु भारत उदांस्रि 75 बोसोरिया जितु आजादी का अमृत बेजों लोब्बा लाखिनानै आरो लोगोसे भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांनि जितु जोनोम सान बेजों लोब्बा लाखिनानै जों दिनैहाय गोबां जायगायाव जोङो अमृत सरोवरनि फुख्रि गायसननाय बबा एमजि नरेगानि खामानि गायसननाय आरो बेजों लोगोसे आंनि डिपार्टमेन्ट हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्टआवबो गोबां जायगायाव जितु बड'लेण्ड हेन्डलुम मिशननि गोबां आस'नि लादों बे आस'निखौबो दिनैहाय आं बे थुक्राझार समस्तिनि 1 नं बालाफारियाव बेखेवबाय बेखेवनायनि ओंथिया बेनो जि जोङो बोरैहाय बिटिआर ओनसोलनि आइजोफोरखौ जों इसिंनिफ्राय बहन बोनानै कमार्शियेल मेथडआव जोङो बोरैहाय माने जि दाहोनो हायो खालि बिसिनि खामानिया जों मिथिनायाव आगोलावहाय खालि ओंखाम संनाय फिसायखौ सिबिनाय बिनि उनावहाय जेबो खामानि गैया आं बेखौ नुहुरनानै आरो दिनै बिसोरखौ जोङो मोगथाङाव एकदम पहराव लाबोनानै जि दाहोनानै कमार्शियेल मेथडआव जि दाहोनानै जों जौगाहोनायनि बेबस्थाखौ लादों आरो बे बड'लेण्ड हेन्डलुम मिशननि दारैनो एकदमबारे जोंनि बे बिटिआर ओनसोलाव गासिबो आइजोफोरा जौगाखांगासिनो दं आरो जौगालांबाय थागोन। सार नाथाय गोबां आइजोफोरा माने जि दानो रोङोबाबो दानाया बहुत खमलांबाय बिनि गेजेरजों बेसेबां लाब जागोन होननानै बुंनो सानो? नंगौ जोंनियाव मोनसे मिसकनसेप्ट मोनसे दङमोन आरो सिगांनि जितु सरकार बे सरकारनि दिनावहाय बे हेन्डलुमाव बा हेन्डलुम टेक्सटाइल डिपार्टमेन्टआव जेबायदि खामानि मावनांगौमोन बेबायदि खामानि मावनायखौ जों नुनो मोनाखै आरो बांद्राय बेबायदि एवारनेसबो गैयामोन। आथिखालाव बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनि जितु सिमां आरो भिजन बेनि दारै जों मोनदांनो हायो जे सारा बेयाव जोङो फुरा माने एवारनेस खालाम दिनैनि आइजोफ्रा गासिबो जि दानो होननानै आवगायबोदों आरो आवगायलांबाय थागोन आरो मिजिंथियो दिनैनि बेनि दारै बे मिशननि दारैहाय जोङो गासिबखौबो जि दानायाव मोनसे सांग्रांथि लाबोनो हादों। थेंक इउ।